माबाया जाहैबाय बिमाया माने माबा साख्रि मावो बेनिफ्राय मा जाहैबाय दा बे हाजार ओमफ्राय थगाय जाहैदों बबेबा माबायावसो अफिसावसो खामानि मावो होननानै माने बिमाखौ थगाय हरो बिमाखौ जाथि बंस'खौ साननो गोरोंफोरानो इदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा थ' लोगोफोर मानसि मोजांखायनोथ' बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनायखौ हमदो मिथिबायना सानद्रि मोखां साला हमनायखौ माने मेगन सादो आरो ना बे हिसाबै नोंबो फानो माने हा नोंबो फानग्रासो माने सासे ना मेगन सानाय माने थ' लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो नै सानद्रि मोखाङा मा बुंदो माने हिन्जावसाफोर गाज्रि खामानि मावनानै फाननानै हमजानाय हिन्जावसाफोरनो बेयो लोगो जाफानानै माने हमग्राफोरखौ बा जोंनिनो बर' हारिनि मोजां खामानि मावग्राफोरखौ मा होनदों जोबजासिम नायलांबाय था खर' जुदि मेलेम दोङोबा भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ' भाइरेल खालामना होनाङा जुदि खर'आव जुदि मेलेम गैयाबा बैसोर आदा एक्स एन बिफोरा माने मोजां खामानि मावोमोन नामा बेफोरबायदि हा बिथांमोननियाव खर'आव मेलेम दोङो माने बिथांमोना मोजां खामानि मावदों मिथिबाय सानद्रि मोखां साला नों सानद्रि मोखांनियाव खर'नैयाव नों सानद्रि मोखांनियाव एख' गैया बेनिखायनोथ' नोंबो बे रखम मावो सानद्रि मोखां साला नों हा नोंनो बे रखम बेनिखायनो नों आदामोन मोजां खामानि मावनायखौ नों मेगन सादो साला रायनानै बुजायनानै दोननांगोन ना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना आदसा नोंनि बुंदो रायनानै बुजायनानै दोन हा रायनानै बुजायनानै बेसेबां दोनबाय थेवबो जुदि मानियाखै गोबाङानो गोदोनिफ्रायनो जाबाय थादों मानियाखै बिनि थाखाय दिनै बेफोरबायदि खालामनो गोनां जादों नों मिथिगौ सानद्रि मोखां साला हा नोंबो खायसे फानग्रासो नुनाय नुनायावथ' नोंखौ फानग्रा रखम बुंबाय आं माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा माने खस्थ' खालामनानै हमाखैबा बा मोजां खामानि मावाखैबा बा हामा खामानि मावद्रा नोंसोर फाननाया नोंसोर बे रखम हामा खामानि मावना फानबाय थानाया मोजां खामानि राने नोंसोर बे रखम फाननायखौ हमनायखाय हामा जाद्रा ने साला इनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो नों जुदि रावखौबो एख' बुंनो थाङाखैबा बेफोरबायदि हमनायनि सायाव मानो नों मेगन सानाय खोथा बुंदो नंगौ मानसिया खनसे भुलखौ मावो खिन्थु बेबायदि खनसे भुल मावनायावनो चान्स होबाय थानायावनो डान्स मारिलांनायाथ' खम दङ नङा खम दङ इसोरबा मा खालामदों ओमफ्राय आं मिथियानो मा भुल मावदों मिथियानो आरोना आंबो जिखुनु होनदों आरे साला नों एक'खौनो मिथियाबा बिसोरो मा मावदों मावाखै मा दाय मावदों बेखौनो एक'खौनो मिथियाबा मा थख्रिनो नोंलाय बे रखम बुंनांगौ साला सानद्रि मोखां साला लाजिनाय गैयि थख्रि साला मा दरकार दं नों बे रखम बुंनो नों एक'खौनो मिथियाबा मानो बे रखम बुंनो दरकार दं नोङो साला जिखुनु भुलानो मावा मानो जेनेबा खेबसे निमाहा होनांगौ इनिफ्राय जुदि भिडिअ खालामबाबो इसखौ हगारना होनाङा इदि माने बदनामसो खालामना होनाय जायोना बर'खौ आरे मोनसे खोथा मिथिबाय खनसे बे रखम खनसे चान्स होनायावनोथ' डान्स मारिलांबाय थादो नोंसोर बायदियानोथ' डान्स मारिलांबाय थादों मिथिबाय आरो मोनसे खोथा बे रखम भिडिअ हेगारनानै बर'खौ माने रासिं खालामनाय जादों मायबा खालामनाय जादों होनदोंना आरो अलरेडि बिसोरो बर' हारिखौबोथ' बर' हारिखौ खामखाबाय लासै अलरेडि खामखानानै दोनदो बिसोरो भाइराल मिथिबाय ओरै फानबाय थानानै भाइराल खालामखानानै दोनदो मिथिबाय बर' हारिखौल' नङा गागायनि बिमा बिफाखौनो लासिं खालामनानै बिसोरो अलरेडि खालामखानानै दोनदो बिनि उनावसो दा नै आदा मोना हमनानै भिडिअ होबाय भिडिअ होनानै भाइराल जाबाय दा इनिखाय भाइराल जादों ना दाय जादों बिनि सिगाङावदि बिसोर बेसेबां भाइराल खालामनानै होदों नोंसोर मिथिगौ साला पुरां बुंनो फैदों नों साला सानद्रि मोखां साला स' लोगोफोर दिनै भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच